न'आथ' जाबायानो सोर थानाय जायो नायनोसै उनाव सोरखौ दोन खुन्थाखौ गायबायानो ना नै साइडथिं एसे गायजादों नामा नोंखिया गोबोर थिं सायलाबाबो न' नालाय न' आरोना न'आ खालि पाक्का न' बिल्डिं न' थिं सायलाजों खोथा गैया आरोना न'आव मा जानांगौ लायो सान्थिया खराय फैद्राय जोबो खराय हाब्बाय दे ग्रोबनो बिराद मोजां जादोंलै दायो ओंखाम होनोसै ओंखाम जाग्रोनोसै ओमफ्राय ओंखाम जानानै दायो मावबाय थादों हेल' लोगोफोर दायो एकदम फुं जाबाय आरोना सोरांबायानो फुंनि 4-5ता जाबाय आरोना आं सिखारबाय दासोल' सिखारखांदों स' जायफोरा सिगांनि भिडिअखौ नायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ न'नि खामानि सोलिगासिनो दंमोन न' खानायनि ना स' दिनै आङो गोदानै मोनसे रेकर्ड खालामफिनसिगोन आरोना दाखालि पार्ट 1 आं गासैबो खोथाजोबनो हायासै स' जायफ्रा नायाखै सिगांनि भिडिअखौ नाय ओमफ्राय दिनै फाइनाल नङा दिनै ओंखारथारगोन आरोना ओमफ्राय गासै खरसखौबो आं खोथागोन होनना बुंदोंमोन स' खरसखौ जुदि मोनास्लाबि सिगाङावनो न'आव ओंखारबाथाय आङो खरसखौबो खोथानो हाखासिगोन आरो जुदि दिनै हास्लाबाबो भिडिअआव ना नेक्स्ट टाइमाव आङो नेक्स्ट खनसे भिडिअ लाबोगासिनो आङो गासैखौ खोथानो हागोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना गासैखौबो न' खानायसो नालाय भिडिअआ एसे माबाबो जानो हागौ जेनेबा लासै लासैबो जानो हागौ एसे मावनाय दांनायखौ माने खिथिजोबनांगौ जायो नालाय ना स' नोंथांमोना फुरा फारसेनिफ्राय जोबजासे भिडिअखौ नायदावबानो जाबाय आरो चेनेलखौ मोजां मोनदोंबाथाय भिडिअखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ थिग दं थौदो बिदिब्ला आं बांद्राय बुंबाय थाला डाइरेक्ट खोथिखानोसै थौदो दालाय उपाय गैला नै बोफायनांसिगोन दा न'आ जोंनो एसे इमारजेन्सि जादों आरोना सोर थायो न'आव नायनोसै लासैनो माबादो दे बोफायनोसै साम' गेदेर साम'खौ लाबालाय न'फुथि बांद्राय रोजाखौ लाबासैलै गिदिरबो जायोना 20 mm ल' गोजौआव सायाव मोनसे जाबखोगोन दे खानो मोजां जानाय बायदि गोजौआव होग्राया ओइनो नैदि बानायगोन गोजौआव गांसे बिदिनि बायदि सेफगारखौथ' खुन्थानि मोनबेसे जागोन खुन्थाया गासै 6ता जानांसिगोन ना हा सबायनि बिदि हाखर जावबाय माबोरै मोनदों हाखर जावनानै मोजां ना हाया गुरै अखा हाबाय दंना मोनायाव बेफोर मा जायो मानसि थानाय जायो ना माल बुस्थुसो दोननाय जायो सोरखौ दोननाय जायो नायनोसै नङा खुन्थाखौ बार' लानांला सुद्द' लादो एखानथ' एसे गालांदो तरजाखौ जोङो इयावनो दोनसिगोन ओजानिफ्राय एरनानै बेखिनिया लामा जासिगोन इयाव जों माबाल'सिगोन ओइ पर्दा होना होगोन इयावबो नैयाव मोनसे गायखानांबाय इयो उनाव जासिगोन सारिफाले गायना लाखिदो सारिफाले गायग्रोदो न'खौ थिखांग्रोदो इनिफ्राय 12 लानांसिगोन आरो नैजिबाय 12 लानांसिगोन इनिफ्रायसो 12 लानांगोन नोङो दरजा मोनसे दोनोबा दरजा मोनसे दरजांगा बबे हाबनो बारा खुन्था दरजानिफ्रायसो 12 लानांसिगोन होनबा दरजानिफ्रायसो 12 लानांसिगोन दासो 12 लानांगोन होमबासो दरजाया हासु जानाय नङा हिसाबा एसे गरबर जादों जोंना दायो रुवाथिल' दोनबानो जागोनलै थिङासो खम जागोन नामा बाहेरायाव एसे हरनाङा बाहेरायाव लुहानिफ्राय दोन एफा हरनाङा बेखिनिसोल' हर नोङो गंसे बारखा ओइयाव थिंखौ गंसे बारखा बबेबा मोननै जानांगोन बेराया गासै 12 फुटनि गोलावा दे ओमफ्राय थिंखौ लाबदो जाहैबाय 7 खानल' जायो स' माने न'खौथ' माबाखौ बेराखौ दानस'ला थिंखौनो नांगौबाथाय लायबावसिगोन आरो जायोना थिखांग्रोनोसै फार्स्टआव थिखांना लाग्रोनोसै ओमफ्राय थिंखौ नांगौबाथाय लायदेरसिगोन दायो ना मा बुङो थिंखौ नांगौबा लायदेरनोसै दायो थिंखौथ' ओरैसो होनानै सानजाखै माबाखौ तरजाखौ बेराखौ नोंसो जासिगोन माबाखौ तरजाखौ साखै माबाखै जागोन मोखांखैसो सानजाथिं न'आ सानजा मोखां दैज्लां बोथोरबाथाय माबोरै जायो जायगाया नाय फुरा मानास जानोसै मिनि मानास हाग्राबारि जायो मोसा ओंखारां मेसेंबाथाय माने गावनो गाव अखा सखा गैलाबाथाय थैलांजोबो माने थान्दायावबो एसे थैयोदां ओमफ्राय अखाबो गैला नालाय ना मेसेंबाथाय एकदम साफा जायो
दा दैज्लां जाबाय आरो नालाय मानसियाबो गाफैला माला एकदम पुरा जंगल जाजोब्बाय एबार आरो अखाया थाबनो हाबायना थाब जासिनदो हाग्राया एम्बु गाबबायलै ओमफ्राय जोंहा 12 फुट लादै इयाव नै थिनस'बानो जागोन थिनस'बानो जागोन पर्दा मोनसे होना दोनबानो जाबाय आरो खालि दंफां दं बिराद मोजां जागोन न'आलाय गुसुनो जायगाया ओमफ्राय ओरै नारेंखल मा होनदो थ'थाम रेडि जाबाय खुन्थाया दायो ओमफ्राय नैजों थब्रै गोबोर थिं सायलाबाबो न' नालाय न' आरो ना न'आ खालि पाक्का न' बिल्डिं न' थिं सायलाजों खोथा गैया आरो ना न'आव मा जानांगौ लायो सान्थि आरो गोजोननाय थानांगौ होमबानो सेटिसफाइ पाक्का न'आवबो थाना बुलायबाय थाबा मा जानो स' बेखायनोथ' बिराद मोजां जागोन नायलांबाय थादो भिडिअखौ खुन्थाखौ गायबायानो ना नै साइडथिं एसे गायजादों नामा नोंखिया ओइ बिराद गोजौ नुगोन सं 9 फुटल'सोमोन बेसे गोजौ लादों नोंसोरलाय सुखायाखैमोन बिराद गोजौ नुदो बिथाथ' थागोन थानाया थेवबाबो बा थांबाय आरो ना माबोरै नुदों जाबायानो साइड मोनसे खराय फैद्राय जोबोर खराय या मेंबायलै जुनार खराय नङा दे गाखोग्रा खरायसो बे खरायाव गाखोनानै ओमफ्राय खानोसै आरो होमबाना खाथिसिन जाबाय मोनसिगोन मोजाङैनो दिरुंखौ दे हास'ना ला इयाव दोंसे मोजाङै गाखोबानो जाबाय गोबैनो दंथ' खराया ना मावदो ओरैनो दायो नै आंनि उनाव जाबायानो अलमस्ट सायाव थिंखिनिखौ होजोब्बाय ओमफ्राय इन्जुरखौ दुमबानो जालांसिगोन बिराद मोजां नुदों बेबायदि जाबाय खुन्थाखौ गायबावनांगोन बेयो दरजा जाहैगोन दे बेयो दरजा ओमफ्राय नैथिं ओरै बेरा होजोबसिगोन दरजाखौ मोनसेल' लाखिनोसै हाबो खोबावनांगोन बिरखारगोन बेथेना सायावथ' जेबो होथ'वाखैलै बार फैना होबा गलांजोबगोन सं गवा मोजां नुदों बरिया फै ओंखाम जाग्रोनोसै फै दायो ओंखाम होनोसै ओंखाम जाग्रोनोसै ओमफ्राय ओंखाम जानानै दायो मावबाय थाथोंसै रेडि खालामनि ओंखामनि जाबायना आंना क्लासा मोनसे जोब्बायानो नायलाय माबोरै बोरै बिराद मोजां नुबायलै थोलोलोनो बेबायदि जाबायना सिङाव हाग्रा गोजामोन मानसिया थाबाय थाबाय स्लिम जाजोब्बाय थुलथुलनो सैमाखौनो बानायबाय इन्जुर होनांसिगोन न'आथ' थिङाथ' जाजोब्बायानो गोजौ फैनाय बायदि नुबाय दे थिङा बिराद मोजां नुदोंलै गोदान ना थिङा जोंलायदो नै हायथाग्राया आंनिखौ जाला सानसेखालि गथ'आ खोमाना होदोंलै ओजा सार्चआव सरा गथ'आ इसोरनिया साइदुलनि फिसालाया लानानै नोंसोर लाबोफिननांगोन र' न'आथ' जाबायानो सोर थानाय जायो नायनोसै उनाव सोरखौ दोननाय जायो मानसियानो थानांसिगोन आरो सोर थायो नायनोसै सेथ्लायानो हाग्रा गोजा ना फार्स्टआव बेखौ साफा खालामग्रोनांगोन जानला मोनला हाबना थाफैनो हानाय नङा जिबौफोरबो बिराद फैयोना बिदि हाग्रा थैनायनि मुलिखौ होग्रोनांगोन सारिय'फाले हाग्रा थैनायनि मुलि होनानै ओमफ्राय एसे मोजां जाबाथाय थाजानाय जाबाथाय थाफैनांसिगोन अपेनिंआव गासिखौबो लेंहरगोन दे ना सेलिब्रेट खालामगोन बिराद मोजाङैनो बिल्डिं नङाबाबो जायोलै थिं सायलाबाबो थानो हायो नङा होमबा अखासि जायाबानो जाबाय गोजोननाय थाबानो जायो मिलायलायनाय न'खराव
दे अखा सियाबानो जागोन खिथिगोन दे माव थाब माव दायो जोंहा दैया सैमा गननि हागासिनो मोनबेसे नांगोनबा गासै मोनथाम सैमा गन होनलै सोरबा मिथिलायलांला खोमा बावलांजोब्बाय जारिमिन माखाखो दानि मानसिफोरा मिथिया सिगांसो ओइ आसि होबाय सैमा गन बानायनोसै जाबायानो अलमस्ट खानायफोराबो जाजोबफ्रामबाय बेराखौ लगायनोसै दायो दे लास्ट फाइनाल टाच जोबसिगोन आरो बेराखौ लगायखांनायनि उनाव सिगांनिखौ उननिखौ माने साननैसो थाना होसिगोन आरोना दा मोनसेल' जादों होनना बुंदो ओमफ्राय सिगांनिखौ होना दोनग्रोथ'नोसै ओमफ्राय उनाव बेफोरखौ उननिखौ होसिगोन आरोना बिदि ओरै सिगांथिंल' होग्रोथारनोसै दायो ओइ सासे लांसै ओरै खस्थ' जागोन ना दे ओरै गिदिंना लाना थांसै सैमा गनखौ होखाबाय ओमफ्राय बेयाव ग्रोब सोना होसिगोन आरो दायो हाबगोनथ' ग्रोबनो जाखागोन ना ओरै ग्रोब सोना होसिगोन दे हाब्बाय दे ग्रोबनो है बिराद मोजां जादोंलै नै मोनसे दरजा जाबायना दायो होनबालाय दे माबोरै नुदों बरियाना एसे लाबोबावनो हागोन दे बैखिनिया खायथा जाबाय ओमफ्राय नैयो दरजा जाबाय आरो ना हाबलांग्रा बे दरजा मोनसे लाबोना खाथाबबानो ओमफ्राय थाजासिगोनानो सनानि न' दरजा खर ओमफ्राय नैफोर उननिफोरखौ लासैनो होसिगोन आरो ना थारमाने दखानाव बानायनो होदों ओंखारथ'वाखै बियो बे मोनसेखौनो होग्रोनोसै दा दिनै ओरै लामाया गेटआ ओरै जाबायना गेटथ' नङा जेनेबा दरजाया न' सिंनिफ्राय ओंखारदो मैथाखौ नैयाव खादो ओमफ्राय लाबोनानै संनानै जाफैदो इयावनो ओरैबायदि फेसिलिटिखाना सेथ्लायावनो डाइरेक्ट मैथा बारि फाथो लेस्रा बेबायदि जाहैबाय ओमफ्राय नैयाव खांख्लर दंबावोसो फिसा फिसानि बेखौ दानखायासैलै खायदो नै बेहायनो डाइरेक्ट माबादो खादो आरो संदो बांद्राय गोजानाव थांलायनाङा माने न'नि सेरावनो डाइरेक्ट बारिखा जाहैबाय मैथा अमाजों संदो नाजों संदो जादो ओमफ्राय उन्दुना थादो बेहायनो खाथि जाखाबाय बरिया सैमा गनफोरखौबो बिराद मोजां नुदो दे लागाव आदै लागाव गोथार खामानिया दायो अलमस्ट जोबथ'बाय आरो ना ओमफ्राय नैयावथ' बेराखौ आं होखाबाय बेराखौ साननैसो उनाव होफैसिगोन बानायगासिनो ओमफ्राय लाबोयाखै ओमफ्राय दाथ' दैज्लांनि बाथ्रा दैबो जायो नालाय ओमफ्रायो बिथाखौ एसे खोस्रोनांबाय नालाय होफैनोबो गतिके नै साइडआवनो दै जाजोब्बाय माने माबा गैला माने हा गैला अखायाबो बिराद थाबनो हाबाय नालाय खाथियाव नैखौनो एसे जावनानै बेखौनो खदालजों एसे खोस्रोबाय आरो ना बांद्राय गोजौ बानाया ओरैनो एसे दै गाखोआबानो जागोन बेबायदि बेयाव एसे खोस्रोबाय साइडनिफ्राय जावनानै ओमफ्राय एसे गोब जाबानो जाबाय आरो ना जागोनलै खायद'थे साननैसो उन्दुथ'नो मोनबानो जाबाय बारा एसे माबालायला उनाव मोजां खाफिनगोन